गासै दै लोमजानानै माने थानाय सुबुं अनजिमाया जादों 176 गासै बेवहाय मेल फिमेल आं गासै हिसाब मोनाखै थेवब्लाबो लिरनानै लानाय दंमोन आं बेखौ फोरमायलायनो सानाखिसै गासै जायखिजाया जोङो 176 सा सुबुङा बेवहाय केम्प फाथिनानै थादों। जानाय थानायनि बेलायाव जोंहा बुंनांगोन जों गासिबो थिगैनो दङ गासिबखौबो जों मोनजोबदों बेखौ गासै सुजुग सुबिदाखौ खालामनानै होनाया जों दुलाराय बर' फरायसा आफादनि बिजनि आनसलिक कमिटिनि अननायाव जोङो गासिबो सुजुग सुबिदाखौ मोननो हादों। बेयाव मास 28 दिनानो जासिगोन जोङो बाव थानाया जायखिजाया बेयाव माखासेया बैयाव थादोंमोन नालाय जोङो खावसे ओमफ्राय दा बेयाव थानो जायगाया एसे उसुबिदा जानायखाय जों बेयाव स्कुलाव थाफैदों आरो उसुबिदा जानायखाय। मोनानि साराया 5 जागोन